They are negative marking or side marking. Thank you. Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आरोना आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नायदो आरोना दानाबा भिउआ जा समायनाखा जा बिउटिफुलखा आरोना वाव जा मोजां लामा लामा नायलांबाय थादों आरोना जा समायना नुखादों माइ फोथारदों सायाव अख्रांखौहाय आरोना जोमै थालायनाय ओमफ्राय मा बारलांखो पात्ता गैया आरोना आं लामाखौल' ओरैनो नायलांदों खिन्थु जायगाफोरखौ आं सिनाया लोगोफोर जों दायो थांगासिनो ब्रिजबो मोनबाय मा मोनखो मोनथिया आङो ओरैनो नायलांबाय दं आरोना आं दिनैसो फार्स्ट थांफेरदों बिथिंजायहाय आंबो थांगासिनो आरोना परिखा लिरनो माबायदि लिरगोन बेखौथ' मोनथिथ'ला जास्ट आं जायगा नायनाय हिसाबैसो थांखादो फैनाय मानसिफोरा थांलाय फैलाय आरोना बिसोरबो सब गासैबो एग्जाम होगोन खायसे बिथिंजा थांगोन खायसे आरो बिथिंजा थांगोन जों आरो दावखोलांगासिनो आरोना बिसोर आरो बिथिं थांदों आंना माने एसे गोजान आरोना जायगायाहाय थांगासिनो नै लोगोफोर मा मोनफैखौ मोनथिला नै मोनबाय खोमा आरोना पाठशाला नैबे जाबाय पाठशाला ब्रिज गोदान खोमा गोदान बानायनाय जाजोबाखै लोगोफोर ओमफ्राय नै जाम जानानै दं गारिया बेखिनियावहाय जाम जाबाय नै थाद'लायनोसै दसे एबार होलांलायनोसै लोगोफोर नै फैयै फैयै बादाजार खुसि मोनफैबाय ओमफ्राय निर्मल हालय कलेजखौ नागिरबाय दं आरोना जायगाखौबो मोनथिया नालाय लकेसन लाना नागिरगासिनो फैयै फैयै मुथिं दङ खाथियावनो दङ आरोना जों नागिरना मोनाखैमोन नै सफैबाय लोगोफोर मोनफैबाय आरोना नैबेनो जाबाय निर्मल हालय कलेज होननाय मानसिफोरा दंफैखाजोबो जोंबो हाबहैनोसै सिङावहाय नाम्बारखौ नायग्रोनानै लानोसै ओमफ्राय सिङावहायथ' भिडिअ लानो मोनखानाय नङा स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर आङो सिङाव हाबफैबाय आरोना नै ससेयावहाय भिडिअखौ लाबोबाय आङो माने मेन गेटआ खर'आवसो आरोना मेन गेटखौ मोनाखैनो नै थांगासिनो गासैबो नै गार्जेनफोरा दोनैनो फैदों आरोना बयहाबो गार्जेन फैदों ओमफ्राय जोंहाबो ससे दोनहैबाय ओमफ्राय लाइन जानोसै आं बेयाव नै लाइना बैयालागै आरोना गोलाव जानानै दं लाइन जाबाय ओमफ्राय मेन गेटआ हनै खर'आव दं दसे लाइन जानोसै गरमाबो जा गरम सान्दुं गोसाथार आरोना स' लोगोफोर सिङावथ' भिडिअ लानो मोनखालानोसै नायलांबाय थादो आरोना आं फैनायालागै मा जायो परिखाखौ आं मादै लिरगोन नायलांबाय थादो आं दा दुब जागासिनो आरोना एकदम माबा गोसा खामानि गिथावना मावनो नागिरनाय रखम एकदम दुब जादों बिदिनो आंहा बहाबा थांनो नागिरबाबो ट्रेन गाखोनो नागिरबाबो बिदि जायो आरोना लोगोफोर नोंसोरा जायोना जाया आरोना दायो आंहा दुब मोनबाय दं आरोना परिखा लिरनो गोनां नालाय एग्जामाव जेरै गोदोबो जायोमोन बिदिनो जागासिनो आरोना मा बुंनो नै लोगोफोर जोब्बाय आरोना बियोहाय जोबना फैनायनि गासैबो गार्जेन माखा नेगासिनो आरोना गावबागाव सोरबा मोनफैबाय सोरबा सफैयाखै नालाय नेगासिनो हरगासिनो जोंहाबो नेगासिनो बोरायदो जोंहा फिसालादो नेगासिनो आरोना आंबो फैगासिनो माने आं बोरायाहाय भिडिअ लाहरगासिनो आरोना आरो बेनि सिगाङाव बेसेबा भिर जाना दं नेनाय माखा आरोना आंबो फैबाय हनै आं फैगासिनो ओमफ्राय आं बिसोरखौ भिडिअ लाबाय दं नामा आं मोनथियामोन आरोना ओमफ्राय आं फैनासो नुफैबाय आरोना भिडिअ लागासिनो दं थिगानो जादों ओमफ्राय आं सफैबाय लोगोफोर जा गरम मोनखाबाय दै गांबाय ओंखाम उखैनाया हामथारला आरोना नै जों बाहेरायाव सफैबाय जा ओंखाम उखैखाबाय आरोना थांनोसै ओंखाम उदैफोरखौ थुमग्रोनो जा नायनोसै आरोना एसे गोजाननिफ्राय मेंबाय आङो ओंखाम उखैबाय गसंनो जनाबो थाबाय थानाया दै गांदो माथोआनो ओंखारा जादो मा Bodo chicken ke nilai? Makan ke nilai? Nilamis langsung boleh? Bisa dong? Oncom baru oncom jalan bayi ni anak beli buku. Nei lamanya phir जादों नांथालायबाय आरोना फैयै
Jauh 50 kuisun halango. मा 50 kuisun halango bel moनसेयाव. आंनि फैनानै नांथाफैबाय नै बे सिङाव जाम जालायबाय नांथालायबाय लोगोफोर उदैखौ थुमखांना लाबाय आरोना आङो नै बाजै हटेल बेयावनो जाखांबाय ओमफ्राय दायोहाय थांनोसै नै मानसिफोरनि माबायानो जोबाखै थांलाय फैलाय आरोना आरो ओंखाम हटेलाव ओरैबायदि मानसै हाबाफोराव जेरै मानसि नेलायनानै जायो ना लाइन फाथिलायनानै बेफोरबायदि जादों आरोना हटेलावबो दिनैनि दिनावहाय मानसिफोरा थांलाय फैलायानो जोबबावाखै जाबायदि मानसि नै लोगोफोरजों फैबाय स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामना होब्लानो जाबाय लाइक खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय